खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव आसामनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां जाय बिथांमोना बे समाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद होदोंमोन बे आनजाद होगिरि बिथांमोननि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां गोबाव सम नेदों नाथाय बे नेखांनायनि उनाव जोबथायाव फिथाइखौ होनो थाखाय थामहिनबा रिजाल्टखौ होनो थाखाय बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होबाय बे समाव फैगौ मार्च दाननि गिबि सप्तायाव थामहिनबा मार्च दाननि 1 निफ्राय लानानै 7 खालारनि गेजेराव बे समाव एडिआरनि एग्जामनि जे फिथाइ बे फिथाइखौ बे समाव होनो थाखाय बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव लाख लाख लाइमोनफोर जाय लाइमोनफोरा बे समाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामखौ होदोंमोन बिथांमोननि थाखाय बे समाव गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव बे आनजादनि जे फिथाइ बे फिथाइखौ होनो थाखाय बिथाङा थामहिनबा बे समाव माब्ला होगोन बे मोनसे खालारखौ फोसावना होबाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ मार्च दाननि गिबि सप्तायावनो बे एडिआरनि आनजादनि फिथाइ बे फिथाइखौ होगोन होननानै फोसावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगाङाव खुंजादोंमोन जे एडिआरनि आनजादखौ नाथाय बे समाव गोलाव सम नेनायनि उनाव गोलाव सम लाइमोनफोरा बे समाव बे आनजादखौ होदोंमोन एडिआरनि आनजादखौ होदोंमोन बे आनजाद होगिरिफोरा बे समाव सोंथि जाखांदोंमोन जे माब्ला बे आनजादनि फिथाइखौ होगोन माब्ला फोसावगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामनि फिथाइखौ बे मोनसे गिदिर सोंथि जादोंमोन आरो गोबाव सम नेनानै दंमोन आरो बे नेनाया बे समाव मोजां फिथाइ बा मोजां मोनसे खौरां बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैगौ 7 मार्चनि सिगां थामहिनबा मार्च दाननि सिगां 1 खालारनिफ्राय 7 खालारनि गेजेराव फोसावगोन होननानै बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय 7 खालारनि उनाव जानाय नङा 7 खालारनि गेजेरावनो होगोन होननानै फोसावदों बिथां गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि बेहाय 1 खालाराव होनाय जाया 2 खालाराव जुदि होनाय जायाब्ला 7 खालाराव जेरैखि जाया 7 मार्चआव जेरैखि जाया नैबे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम बे एग्जामनि फिथाइखौ होगोन होननानै फोसावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव बेखौबो रायखांनांगोन जे बे समाव लाख लाख जाय बिथांमोना बे आनजादखौ होदोंमोन बे आनजाद होगिरिफोरा बा होगिरिफोर बिथांमोननि जे सोरनि खाफाला गेवगोन बेखौ 7 मार्चनि सिगां थामहिनबा बे समाव फैगौ मार्च दाननि गिबि सप्तायावनो गोबां लाख लाख लाइमोनफोरनि मोखाङाव बा लाइमोनफोरनि महरा गेवलांसारगोन बे मोनसे गोजोनथाव खौरां दानिया फैदो बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदों बे आनजादनि फिथाइखौ मा बुंदों बिथाङा मिन्थिना लानि बहुतर मনত प्रश्न एडिआरनि रिजाल्ट केতিয়া দিব মই আপোনালোকক প্ৰতিশ্ৰুতি দিয়া অনুসৰি একেবাৰে মাৰ্চ মাহৰ 7 তাৰিখৰ আগতে আমি এডিআৰনি ৰিজাল্ট দিম কিন্তু এডিআৰনি ৰিজাল্টৰ কাৰণে আপোনালোকে উৎকণ্ঠিত হৈ থকাৰো কোনো কাৰণ নাই কাৰণ প্ৰত্যেকখন বহি বা ওএমআৰ সিট এনসাৰ কি এতিয়া আপোনালোকৰ হাততে আছে গতিকে সেবাই ৰিজাল্ট দিয়ক বা নিদিয়ক আপোনালোকে নিজেই নিজৰ ফলাফলৰ আকলন এটা কৰিয়েই ল'ব পাৰে